एबसुआ बे एथ' गिदिर जाथिनि समस्याखौ लानानै नाटक खालामनायखौ माने गारनाया मोजां। दा बिसोर रन्जन दैमारिखौ बख'नांगौ, साइकेल सालायनानै गिदिंबाय, मटर साइकेल सालायनानै गिदिंबाय बुंबाय बिसोरो। रन्जन दैमारिया बोरै बुंनांगौ मटर साइकेल सालायनानै। मटर साइकेल सालायबायनानै ट्राइबेलनि हा हु रैखाथि होनो नागिरनाया बे मिनिथाव, बेखौ बयबो मिथिबाय। बिसोर नाटक खालामगासिनो दं। बिसोरो दा फैगौ इलेक्सननि प्रिपारेसनसो खालामगासिनो दं। बे जाथिनि जे समस्या जादों, जाथिया जे खैफोदाव जाबाय, खैफोदाव गोलैबाय, बे खैफोदाव गोलैनाय समस्याखौ बिसोरो दिनैसिम उपलब्धि खालामाखै। बिसोर बेजों धेमालि खालामदों, गेलेदों। दिनै बिसोरो नंखायखौनो माने दिनै रायजो राजाफ्रा जाहाथे माने गाज्रि मोना, रायजो राजाफोरनि सिगाङाव देखायनो थाखाय जोंबो माने बर' जाथिनि मावगासिनो दं, बेखौ देखायनो थाखाय बिसोर दिनै बाइक रिलि खालामदों। दा बेखौ दिफेन बर'आ बुंहरबानो जायो जे प्रमद बर'आ थाबैनो बे ब्लकनिफ्राय ओंखारदो, बेखौ बुंबानो जायो। दिफेन बर'आ जे दिनै बे ब्लकनि बाथ्रा बुंदों, मटर साइकेल सालायनानै, दा दिनै बिसोरखौ बबे सैमाया खिफिदेरना होदों बेखौ जों आसुर मोनला। दा दिनै साइकेल सालायनानै गिदिंबाय, दा बिसोर रन्जन दैमारिखौ बख'नांगौ, साइकेल सालायनानै गिदिंबाय, मटर साइकेल सालायनानै गिदिंबाय बुंबाय बिसोरो। रन्जन दैमारिया बोरै बुंनांगौ मटर साइकेल सालायनानै। बिसोर नाटक खालामगासिनो दं। दा मटर साइकेल सालायनानै जे गिदिं जे हा हुनि बाथ्रा बुंदों, बे रन्जन दैमारिखौ बख'नांगौ होनना बुंदों, बेबो मोनसे नाटक। दा जोबोद दुखुनांथाव जाबाय। दिनै आसाम गभर्नमेन्टआ दिनै ट्राइबेलनि हाखौ उद्धार खालामाखै, गावसिनि सत्रनि हाखौ उद्धार खालामनानै लाबाय। गावसिनि सत्रनि जेसेबां माने माबा दं, हा दं, बेखौ दिनै उच्चेर खालामनानै सत्रनो माने हगारना होबाय। खिन्थु अथ'स' जोंनि ट्राइबेल बेल्टआव जे गोबां माने इलिगेल इनक्रोचमेन्ट दङ, बेखौ होखारनाय जायाखिसै। आरो दुखुनांथावआ जाहैबाय दा दिनै एक्चुवेलि जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायानिफ्रायनो जायफ्रा जुग जुग रायजो जाबोनाय, बे मानसिफोरखौसो दिनै बेल्ट ब्लकनिफ्राय दिनै बर'फोरसो होखारगासिनो दङ। दा सेमोनहाय जोंना बरबारिनिफ्राय होखारबाय, नलपारानिफ्राय होखारबाय, आरो जों लखिमपुरावबो होखारदों, सनारि बे मा होनो बे सनापुराव होखारदों, आरो नै दासो लेटेस्ट नै साननैसोनि सिगां माबायाव बे गवालपारायाव दिनै जोंनि बर' फिसा ट्राइबेल फिसाफोरखौ जेरै होखारनाय जाबाय। बे दुखुनांथाव, जों बेखौ बिराद खोब निन्दा खालामो। बिदि जानो मोना। ट्राइबेलफ्रा बे जायगानि भुमिपुत्र थागिबि फिसा। दा जोंनि थागिबि फिसाफोरनो अधिकार जुदि होआब्ला, जोंनो जुदि रैखाथि होआब्ला, बे आसामाव मा सुख जागोन? बे सुख जानाय नङा। आरो दिनै आसामाव जे खुद्रिदों बर'फ्रा, ट्राइबेलफ्रा, दा बेनो ट्राइबेलफ्रा निरापत्ता मोनाखै। ट्राइबेलफ्रा गावनि हायावनो दिनै भिखारि बायदि जादों। बेखायनो दिनै बर'फ्रा खुद्रिदों, जार फले दिनै बर'फोरनि गेजेराव माने आलादा बड'लेण्ड रायजो बिनायनि दिनै दोहौआ फैफिनदों। दा बिनि गेजेराव दिनै आङो मोनसे मोजां कुइसन सोंनाय जादों। आं धन्यबाद होयो जे एबसुआ सम सम धरना लादों, सम सम माने आवाज होदों, दा सम सम दा साइकेल रिलि खालामदों, दिनै बाइक रिलि खालामदों होननाय जों खोनादों आरोखि। बाइक रिलि खालामगासिनो दं। दा जों बेखौनो बुंनो लुगैयो, एबसुआ बे एथ' गिदिर जाथिनि समस्याखौ लानानै नाटक खालामनायखौ माने गारनाया मोजां। बे जायनाखि बाइक रिलि खालामदों, ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा हुनि बाथ्रा बुंनाया, बे नाटक सारा जेबो नङा, ड्रामा। बे ड्रामा, बिसोर ड्रामा खालामनो गोरों, बिसोरो बिरादनो। दा दिनै एबसुआ थारैनो जुदि ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय इलिगेल मानसिफोरखौ होखारनो गोसो दंब्ला, सरकाराथ' गावसिनि ना, एबसुनि सरकार। दा नै प्रमद बर'आ सोरनि फालाय? गावसिनि मानसि। प्रमद बर'खौ सिम्पोल मोनसे टेलिफन होननानै बुंहरबानो जायो दिफेन बर'आ, जे माने इलिगेल इनक्ल'जारफोरखौ बेल्ट ब्लकनिफ्राय होखारदोलै होनब्लानोथ' जायो। खिन्थु बिसोर बेखौ बुङाखै, बिसोर दिनै जेबो खालामाखै। दा दिनै जनजाति सुरक्षा मन्चआ बेसेबांबा गोबावनिफ्राय आन्दलन खालामबोदों, ट्राइबेल बेल्टनिफ्राय उद्धार खालामनांगौ होननानै। जों माखासे एचिभमेन्टबो दं जोंहा, माखासे फिथाइबो थायदों। बे होखारनांगौ होननाय खेथ्रआव गभर्नमेन्टआ जुदिबो होखाराखै, थेवबो जोंहा फिथाइ थायदों। हाइकर्टआबो अर्डार होदों, दिनै प्राइम मिनिस्टाराबो अर्डार होदों। बे मोनसे फिथाइ जों मोन्दों। दा होखारनांगौ, खिन्थु होखाराखै। दा दिनै एबसुआ जायनाखि बुंदों, बे जिनिसा जास्ट मोनसे बेखबावना देखायनाय। नोङो माने बे मटर साइकेल सालायबायनानै ट्राइबेलनि हा हु रैखाथि होनो नागिरनाया बे मिनिथाव, बेखौ बयबो मिथिबाय। बिसोर नाटक खालामगासिनो दं। बिसोरो दा फैगौ इलेक्सननि प्रिपारेसनसो खालामगासिनो दं। बे जाथिनि जे समस्या जादों, जाथिया जे खैफोदाव जाबाय, खैफोदाव गोलैबाय, बे खैफोदाव गोलैनाय समस्याखौ बिसोरो दिनैसिम उपलब्धि खालामाखै। बिसोर बेजों धेमालि खालामदों, गेलेदों। दिनै बिसोरो नंखायखौनो माने दिनै रायजो राजाफ्रा जाहाथे माने गाज्रि मोना, रायजो राजाफोरनि सिगाङाव देखायनो थाखाय जोंबो माने बर' जाथिनि मावगासिनो दं, बेखौ देखायनो थाखाय बिसोर दिनै बाइक रिलि खालामदों। ओरैनो गिदिं बिसोर माने हा हुनि बाथ्रा ओरैनो बुंलादों। बिसोर दरखार गैया बिदि बुंलाबायनो, डाइरेक्ट माबानो जायो बिसोरो। प्रमद बर'खौ बुंबानो जायो। प्रमद बर'नाव दंखायो अलरेडि, गासिबो दंखायो। प्रमद बर'नि माने टेबोलावनो दंखाजोबो। जों गासिबो होखाजोब्बाय प्रमद बर'नो, बे इमप्लिमेन्टल' खालामनांगौ। दा बेखौ दिफेन बर'आ बुंहरबानो जायो जे प्रमद बर'आ थाबैनो बे ब्लकनिफ्राय ओंखारदो, बेखौ बुंबानो जायो। खिन्थु बे बुङाखै दासिमबो। इभेन दाखालि आं खोनादों गसाइगाव थांनानै बे मोनसे
माने बे आं दा जेखौ मख'दों गसाइगावनि गामिफोर बर' गामि खारनांनाय बेखौ मख'दों बियो खिन्थु खुगाजोंल' मख'नानै बे जायगानि मानसिखौ जा सन्थुस्ट' होनो थाखाय बुंफ्लानानै नों जुदि जेबो एक्सन लायाबा नोंखौ सोर मोजां मोनो दाथ' बिसोरनि सायाव गाज्रि मोननाय खुद्रिनाया बयबो फैबाय दा बिसोरखौ बोराबनाया बयबो फैबाय मिथिबाय बिसोर नाटक खालामगासिनो दं मिथिबाय दा दिनै जोंथ' मोनसे प्रश्नसो सोंनो लुबैदों बे दिपेन बर'आ दिनै बिनि सायाव दिपेन बर'आ जे दिनै बे बेल ब्लकनि बाथ्रा बुंदों मटर साइकेल सालायनानै दा दिनै बिसोरखौ अबे सैमाया खिफिदेरना होदों बिसोर जों आसरित मोनदों दा एथ' गोबाव ओरैनो थाबाय बिसोरो जेबो बुङाखै फंसे खोथा बुङाखै दा दिनै माने दिपेन बर'मोननियाव अबे सैमा खिफिदेरखो दिनै ट्राइबेल बेल ब्लकनि बाथ्रा बुंनो जों एथ' जिग' बिसोरखौ एबसु थांनानै बुंहैदों आगोलावबो बिसोर जेबो रेसपन्स जायाखै जेबो बुङाखै दा दिनै साइकेल सालायना गिदिंबाय दा बिसोर रन्जन दैमारिखौ बख'नांगौ साइकेल सालायनानै गिदिंबाय मटर साइकेल सालायनानै गिदिंबाय बुंबाय बिसोरो रन्जन दैमारिया बोरै बुंनांगौ मटर साइकेल सालायनानै बिसोरो आवगायाव बिसोर जेबो बुङाखै सरकार थानाय समाव सरकारजों रायज्लायगासिनो दं सरकारा माने बख'नो माबागासिनो दङ नागिरगासिनो दङ रन्जन दैमारियाबो गसिगोन होनलाबाय थाबाय बिसोरो बहा बोरो दाथ' माथो जेलावसो लाइफ लं माने मोनसे इमप्रिजनमेन्ट मोनसे अर्डार जाबावबाय दा बहा थांखो बोरो दा बिसोर नाटक खालामगासिनो दं बिसोर जे जेबो मावाखै जे रन्जन दैमारिखौ बख'नांगौ बेनि थाखाय जेबो बुङाखै बे प्रमान जाबाय बिसोर नाटक खालामगासिनो दं दा मटर साइकेल जे सालायनानै जे गिदिं जे हा हुनि बाथ्रा बुंदों बे रन्जन दैमारिखौ बख'नांगौ होनना बुंदों बेबो मोनसे नाटक बे नाटकखौ रायजोफ्रा बुजिबाय बयबो बुजिखानो आरोखि दा बिसोर साबधान जानायसो मोजां बारा देमालि दाखांबाय थाथों रायजो राजाफोरजों नङै माने इसु लानानै नंगौ इसुआव नाङाबालानो रायजो राजाखौ आन्दायहोनाय खामानि मावदों बिसोरो दा जों नुजोब्बाय बयबो मजाबारिनि अर्डारा जोङो दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि जानानै क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि आखायाव मेम'रेन्डाम गथायबाय जे जोंहा गोबां ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायाव नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर एनक्रच खालामनानै दङ दा बे एनक्रच जानाय गामिफोरखौ उद्धार खालामनांगौ आरो इसिबां इलिगेल जायनाखि बेदरदारिफोर बिसोरखौ होखारनांगौ बे दाबिखौ जों खालामदों आरो जोंहा अलरेडि माबानोबो हाइकर्टनिबो अर्डार दंखायो बे कपिखौ जों होबाय आरो जोंहा प्राइम मिनिस्टारनिबो अर्डार दंखायो होखारनायनि बेखौबो जों होनाय जाबाय दा माथ्र' जोङो माने होखारनांगौल' जों दा बेखौ माने बुंनांगौ जिहेतु आयेनानो जोंनाव दंखायो गासिबो दा जों बेखौनो दिनै डिसिनावबो बुंना फैबाय आरो जोङो बिटिसिनि जायनाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेनिबो जों आरोबाव थांनानै जों मेम'रेन्डामखौ हैगोन क'क्राझार जिल्लायाव जेसेबां एनक्रच जादों गासै 1,30,000 बिनि बांसिन बिगा दा बे बिगाफोरखौ उद्धार खालामनांगौ होननानै जोङो दा मेम'रेन्डाम होबाय ओमफ्राय लोगोसे मोनसे स्पेसियेल केस जोंहा दङ जे गसाइगावआव 8था गामि बे 2014आव बे सावथाल बर' दावराव दावसि जानाय समाव जोंहा एखे मैखोम बर' गामिफ्रानो न' बां गारनानै खारजोबनांदों दा बे गामिफोरनि गेजेराव जोंहा माजा दाब्रि दङ बर'गफा दङ ओमफ्राय फुलकुमारि फकिहागा सुखान बावनाय निलायझरा सामथाइबारि सिलगाग्रि बे गामिया बेयाव माने आलाय सिलाय थालाबायनानै थाबाय जेराव मेरावनो रायजोफ्रा गोदाव सोरावनो दा खोब दुखुनांथाव जे गावनि जोनोमफुरियाव जुदि गावनि माने बर' फिसाफ्रा न' बां गारनानै आलाय सिलाय थानांगौ जायोब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो जाया दा दिनै जों रायजो बिलायनाय बे बर' जाथिया जे रायजो बिनाय समावनो 2014आव जे जोङो गावनि न'खौसो गारनानै खारनांगौ जायोब्ला आरो बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा जानो थानो बेनिखायनो जों बेफोरखौ जोङो दायथ' लानांगौ जोंनि बिटिसिनि जायनाखि खुंगिरिफोर बिसोर दायथ' लानांगौ आरो जोंनि आफादफोर जेसेबां दङ जों दिनै बयबो दायथ' लानानै आवगायबोनांगौ जाहाथे जोंनि बर' फिसाफ्रा आलाय सिलाय जाया जों गावनि न'आवनो सुखुजोन थानो हायो जों जाहाथे निरापद भाबै थानो हायो आरो बिसोरखौ जाहाथे रिहेबिलिट खालामो बे रिहेबिलिट खालामनाय न'आव दोनफिननायनि बेब'स्थाखौ जाहाथे डिसिआ थाबैनो खालामो जों बेनि थाखाय डिसिनाव दिनै बेखौनो मेम'रेन्डाम होनाय जाबाय आरो बेखौ लानानै जोङो आगोलावनो जों सिभिल एसडिअ गसाइगाव बेखौ जोङो नारसिननाय जादोंमोन बुंनाय जादोंमोन आरो बिटिसि अथ'रिटिखौ बुंनाय जादोंमोन खिन्थु गोबां खारनाव मावनो हानाय जायाखिसै दा थेवबो समा थांदोंब्लाबो जों जथेस्थ' सम दं होननानै सानना लानांगोन दाबो जों मावनांगोन जोंनि माने अधिकार बे अधिकाराव जों माने जेरैबाबो जों बिबान लानांगोन दा ओंखायनो जों दिनै बे मेम'रेन्डामखौ डिसिनो होनाय जादों माने LRM माने रन्जित बसुमतारीनि टेबोलाव दङ बेखौ माने एभेक्सननि थाखाय एप्रुभाल होनो माने थिनहराखै बिसोरलाय
बिनि ट्राइबेलाव माने एप्रुभाल थाखाय दाबो पेन्डिं दं बे पेन्डिङा एप्रुभाल जानानै फैबानो बे एभिक्सनखौ खालामनांगौ बिसोरो बेखौ माने एप्रुभाल खालामनो थिनहराखै बिसोरलाय आरो मोनसे दंबाय माने बिलासपुराव जे रामेश्वर बसुमतारी होननाय मानसिनि हा दा बे एभिक्सन अर्डार जाजोब्बाय सार्कोल अफिसारा मा नांगौ लिरबाय बेसेबां पुलिस नांगोन बेसेबां गारि घरा नांगोन बुलड'जार नांगोन लिरजोब्बाय थारमाने 20,000 खरस जागोन होननानै माने बिसोरो रिकुवारमेन्ट बिना हरबाय बिटिसिआव दा बेबो पेन्डिं दा बेखौ बिसोर एप्रुभ खालामनो ओंखारहायो दा बेखौ मा खालामाखै बिसोरलाय दा बेखौ खालामनांगौ दा बेखिनिखौ खालामैनि थाखायनो दिनै ओरैनो पेन्डिं जानानै दंगासिनो दं दा बिसोर सा ओरैसो जोंखौसो बुंलागासिनो दं बे जनजाति सुरक्षा मन्थ्रिया दावराव देख्रेबनो नाजाबिना मा मावदों बिसोरो ओरैसो होनलागासिनो दं दा जों मावनाय मावैखौ हिसाब लानो नाङा रायजो राजा लुबैदों ट्राइबेल बेल्टनिफ्राय इलिगेल मानसिखौ ओंखारनांगौ दा बेखिनि खामानिखौ बिसोर मावनो हानांगौ दा माने रायजो राजाफ्रा बयबो माने बिथांमोननि सायाव आसा खालामगासिनो दं मावनो हानांगौ थाबनो